जाब्रासिनो थांदो। ओइनै थांफानो नागिरदों मा थांनाङालै। हा मेथ'खा बोखानो फैदो, माबायदि गाखोना फैदो नुवाखै नामा? हामाय दैयाव हाबलायनोसै र' गाइस, एकदम मेथ'खाफ्रानो भर्ति जाजोबना दङ फुख्रि गंसे। माने दा नै टाइमावनो बासिना लायाबा दै बुरजा जाबा माने बासिनोबो हाया। दा नै टाइमावनो बासिना लानो हानांगौ, दैयाबो बेसि जायाखै। 2.5 बिगा हानि फुख्रि, बेयाव माने एसेबां मेथ'खा जायोबा बासिग'नो हाया, एकदम खर' गुदुं जालांदो। बिसि फिसाय आरो बिफा साथामबो जोङो बासिनो फैनो गोनां जादों। मा खालामनोसै आरो, बासियाबाबो जाया, नाया देरा, नाफोरा थैनो नागिरो। साबसक्राइब खालामना हो गाइसमोन। बेखिनियानो आंनि मिनि ब्लगा।